गोलैगोन नैबे बहल गोमोआ ओमफ्राय नैबे जिंखा हाइब्रिद मिथिबाय नैबे थाइबें बियो जोगोनार बियो सबाय बिमा नैबेयो भिन्दी बिलाय बे प्लास्टिकआलाय हेल' जों दा गायनोसै जाहैबाय नैखौ नैबाव गायनोसै नैबावहाय भिन्दी गायनोसै जोंना सिगां बिबार बागानमोन दा बिबार बागानखौ उथायनानै भिन्दी गायनोसै एसे थाइबें गायनोसै बे माखासे बेगरखौ बेलेगाव गायलाबायनोसै भिन्दिखौ बैथिं गायगोन गायनो रोङा रोङा रोङो दा थुलाबायबानो रज'खायोलै ने जुखामखौ रोङो जुखामा बिदि भिन्दी बायदिनो गायखागोन एखे हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आं इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय गलाफि ने आंना मैगं गायग्रा लोगोफोरा नै जोङो स्कुलावनो मोनसे दलदसे जायगायाव सबाय बिमा गायदों एसे गोजौ गोजौ नारसो दे दा बेयाव जोंना बिबार बागान दंमोन नैबे अफिस जोंना टिचिं स्टाफनि अफिस ओमफ्राय बा बिबार दंमोन नै दाख्लै फुनानै मैगं गायनो साननानै सबाय बिमाखौनो एसे गायनो साननानै लाबोबाय आरो ने थाइबेंबो एसे गायदेरगोन ओमफ्रायो जुखामबो एसे गायदेरनो नागिरदों गायगासिनो बेगरा जोंना सालानि लाबोदों बिराद गोलाव गोलाव जायोनो गोथां गोथां कालार फुनलायनाय आंथ' नुफेरबावाखैनोमोन गायनोसै नै होनसैनो बिदि रज'ना रज'आ जोङो गायगासिनो भिन्दी बेगर बेगर नङालै सबाय बिमासो भिन्दी बेगरबो दङ दंनाया ओमफ्राय ओंखायनो भिन्दी होफ्रांदों आङो दारियाबो खेंखेद्राय जाबाय बायदि मोनबाय आङो जिखुनु जायखिजाया दे फारसेथिं थागोन ना थाया नों गायफेराखैमोन दा गायफेराखै दा आंबो गायफेराखै ओमफ्राय आं देग्लाय फार्स्ट टाइम आजोलायाबो फाथाबारिनि लागोनिथ' गायफेरबाय दा गायफेरबाय दा बिदिनो गायखायो दा ना बिदि गाया गायो दा जोंहा नैबेयाव बेसे गोबावजों रज'योथाय साननैसोजों रज'यो होन्दों बेगराथ' बिराद दाम गोसा लाबोनायालाय लाबोबायमोन जों गायगासिनो जोङो उनावबो देखायलांगोन र' माबायदि रज'यो थायगोन ना थाया फिथाइखौ मास मोनसे मोननैसो उनाव बेसे गोबावजों थायहैयो गायनाय नायनोसै जों मैथाबो फोखांबाय बैहाय बै उनथिंनि बेरा होनायाव ओमफ्रायो जोगोनारबो लाबोदों थाइबेंबो लाबोदों थाइबेंखौ एसे जिं जिङाव होना होनोसै ओमफ्रायो थायो खोमा मोजाङै गाय प्लेन खालाम सेन्देल गाननानै हाबनो नाङा मैगं सिङाव माबा जायो सुवा जायो इये सेसलै नों माराम फाजा मोनजागोनब्रा नोंसोरो एप्रिलाव फैफिनबा मोनजाफैगोन बेखौ बिराद थायोथ' इयो सालानि मोनसेबो मिस जानाय नङा बे ओंखारजोबगोन दे दा जाहैबाय थाइबें बेगर ओमफ्राय थाइबेंखौ नैबे जिङाव गायनोसै जों ने ओरै जानला होनसै रा ओरैजाय मिथिबाय औ सबाय बिमा ओरै थांसिगोन जानलाया ओरै फैसिगोन सबाय बिमा ओरै थांसिगोन रा गावसिनि लोगोजों थाइबेंआ ओरैजाय फैसिगोन दे थुदो गरसे नै जोंना सारा मैथाइ माबा जुखाम गायगासिनो नै मिसला बैबो गायदो बेबायदिनो रोंखाबाय दा सानैसोल' हाब दे बैहाय गायनांगौनो आजोला नैबे आजोला नायनो हागोन पिज्जा बेफारि
जमथ' नै जोंना बिसाया आइ नैबे जोंना थुलुंगिया नोगोद डेन्जार आरोखि मा गायदों इयाव आइजोफोर माबा दं मैथा दं मैथा गोखै नंगौ नामा मैथा गोजा मैथा बांगाल आच्छा नोंनि नामा मामोनलाय खोन्थालाय नोंनि नामा मा मिसाइल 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 ओइ खावला माराम नोंनि नामा मामोनलाय आयौ नाम खोन्थालाय खिथानांगौ रा नै जोंना माराम बिथाङा नाम गाज्रिया माराम आरोखि रोखोम इयो एबार रोखोम बांबुला राइडार ओरैजाय गथ'फोर सिख्लाफ्रा गेलेगासिनो उन्दैफ्रा नै मानसि गेलेदों जोंहा दा जुखाम गायखांबाय जुखाम गायखांनायनि उनाव मा गायबावनो नागिरदों हो मा बेगर बहल जिंखा बे गायदौ आखाइ साबायबो नामा दानो नै बे सिखा खंखाया हद गनाया नों गायनो रोङा थुलुंगुस रोङा ए औवाया बौगोन दांनाङा नै गोबावथार नैबे जाहैबाय जोगोनार साइज होनलाया होमबा रं फुननायसो जोगोनाराबो नों बायदि गुरि नोलै जोगोनार गायनोसै नैबाव जोगोनार लकेल गायजों रज'ना रज'आथाय ओमफ्राय जों सालानिबो गायनोसै गनखौल' बख'दो ग्लब सोनोसै बास एकता आरो एखाने एकता बास दोनहरदो बास गायनोसै एवहैनोसै गायनोसै गायदो बेखौ गबिन्द गायसिगोन गबिन्द बाबा जिरायनानै गाय बहायनो बहल गायदो बेखौ बे बहल नङालै नैबेसो बहल बास